Guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायहरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो माइ गायनो थांगोन। जोंहा दिनै हाल जौथिगोन। ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ होनदों आरोना माइ गायनो रोङा होननानै। ओमफ्राय नायदो आं माइ गायनो रोङो ना रोङा। बिदिबा थांसै दे माइ गायनो। मा अखा हासोगारदों माइ गायनो फैनाय जाबा बुआ दा आङो मोनबाय जोंहानि दुब्लियाव थांनाय दलं फिसा नै दलङाबो थखथानिसो जा फिसा जाखादो बोरैबा जुदि गोलैनो गोनां जायोबा सेस आरोना बेखौ बाराबाथाय दुब्लिखौनो मोना। दासो मोनबाय जोंहानि दुब्लि बै लांदां नुहुरनाय दै बायदि नुहुरनाया बेवहायनो माने दिनै जोंहा हाल जांख्रा जागोन आरोना। बे दब्लायसे जि गिदिरखा ओमफ्राय बेलेगखौ गायखांजोब्बाय आरो। ओमफ्राय आं थांगासिनो दुब्लियाव माइ गायनो नै लेवार बानो गोनां आथिङाव हाग्रा फिसा फिसा लेवार थासोगारो फिसा फिसा ना। ओमफ्राय दा जों साहाबो लाबोखादोंमोन मानो होनबा एसे साहा होनो टाइमबो जाखाबायमोन नालाय। बेनिफ्राय नै जा बाजै साहा होनोसै दा हाजिराफोरनो हाल जांख्रा जाग्राफोरनो। जा खस्थ' मेथाइ जाबाय आं आखाइ फारसेजों केमेरा माने आखाइ फारसेजों मेथाइ जानो आयु खखा मानि नांजोब्बाय अन्थाव बाथावनो। खिन्थु जानाया रावबो जानो हायादे आंखौ देनजार जाखायो। खिन्थु आं सायाव बारा इन्टारेस्ट गैया मेथाइआवसो। दब्लायानो बेसेबा गिदिरखा जा खस्थ' मोनखाबाय मोसौआबो बोनो हायानो मानो होनबा हायाबो जि गोरा ओमफ्राय दैयाबो जि गिदिर हाग्रा गोजा दुब्लियाबो गुवार मार खस्थ'खा आरो। ओमफ्राय जों दायावनो माइ गायनोसै खस्थ'नो हाग्रा फुयै फुयैसो हालेवनांदो जा गिदिरखा आरो दैयाबो लोमसोगारो दहा नालाय बेखिनियाव। माइ गायनो रोङा होनदोंमोन ना नै नाय माइ गायनायखौ। ओमफ्राय मा मिथिगौना फेसबुकनि लोगोफ्रा आंखौ माइ गायनो रोङा जागुलायोब्रा जेन आं माइ गायफेरा। आं गामिनि सिख्लासो मिथिबाय आं सब रोंजोबगौ सब खामानिखौ रोंजोबगौ। माइ गायनायलाय माथो गिदिर बाथ्राखाय जोंफोरा उन्दैनिफ्रायनो गायबोनांदों न'आवहाय। बाय दासो आं गायनायखौ माइखौ बोरै गायो आङो बा आंखौ रोङा जागुलायथारो बाबरे। दैयानो जि गिदिरखामोन ओमफ्राय हाब्रुबो गैबावा जि खस्थ' आखाइ साजोबलांदों जि खस्थ' गायखानांदोंलै बाबरे। बे जाहैबाय मेंगानायनि मुलै बिदै जखाय बिदै बेखौ लोंबासो मेंगायो आरोना। रायलायखायो दा बाथौ दे मायो दै हाब्रुसोना ना जखायसो इयो जखाय। ओमफ्राय बर'फोरनि माइ गायनाय होनबाथाय जखाय नङाबाथाय जाखाथारा बायदिथारा माथो ना। जोंथ' लोंखायो एसेबाबो दुब्लियाव माइ गायबाथाय आरो एसे एनै लोंनायालाय माथो जानो ना मेंनायाव लोंनायालाय गांगायोसो दै गांगायो आरो। ओमफ्राय जोंहानि भाजाया जाहैबाय मा मिथिगौना मैथा एसे बेनिफ्राय थास' बिबार एसे ओमफ्राय ना एसे खांख्राइ एसे लगायजोबनानै जखायजों जानो लाबोदो आरो जानोसै गोथावनो। खुरैयाव लोंबासो गोजोनखायो जखायखौ ना खुरैसेखा। दासो गोजान नांहांबाय आयु जि उरि जे देनजार खस्थ' मोनखादों आरोना बेखौ गायनायाव। मा दुब्लियाबो राबनसो नालाय जि गिदिर गोथौ दैयाबो। ओमफ्राय मा मिथिगौना केमेरा खेबनो रावबो मानसियानो गैया आं खेबाबा जा नकथाथार। ओमफ्राय आरो गय जालायनोसै दा जखाय लोंखांनानै भाजा जाखांनानै आरो गय जालायनोसै। बेनिफ्राय बेनि उनावसो माइखौ गायफिननोसै। माबा माइ गायबाथाय जाद जाद लुगैथारो ना दुब्लिया आसरित जि होयो खिबाबो खिखौ जागोन बायदि जायो आयु जागायखाबायलै मार मेंखाबाय आयु सान्दुंआबो एसे दुंहां जानायजों गरम। मेंसोबाय माइ गायनानै गन्थ'आनो जि गिदिरखा आंना आखाया।
दिनैयो लास्टखाय आरो खेबसे अमा बेदरजों जोगोनार आरो जुमाय लाबावबाय मानो होनबा मेङोना आरो दिनै लास्टबो ओमफ्राय दुब्लियाव जमा लोंखानोसै लाबोखाबाय ओमफ्राय दा जानोसै जखाय लोंला दे एबार आरो एबार खेबसे आं माने जखाय लोङाखै मिथिगोना नै साथालानो जोंहानि इनिफ्राय आंनि सिगां दोंनो हाया एबारसो तामाम हिट जासिगोन आरो ना जोबां जामा जाबाय ओमफ्राय हाब्रु फोनना होबाय आङो tamam kadeli bapak warau bahannya nongke berjebak habru penaini habru penaini taruh nongko saja besedan ayu जों दा माइखौ गायखांबायानो आरोना एसे दोंबाय ओमफ्राय दा माइनाव लांनो टाइम जाबाय ओमफ्राय दा आगोल आं लाङोमोन आरो ओमफ्राय दा जा बाजै मोनजोब्बाय नालाय ओमफ्राय जा बाजै मोनानो लाङो बाजै उन्दै ओमफ्राय दायो बाख्रि लुसिगोन आरो दा खोथियानि ओइ आदैया मार फाल्थुखाना हाब्रु फोननो फैदो देयो मा लेथ्रा खोथियाखौ बेफोरबायदि फेनलानानै जेनेबा गथा खालामनायखौनो मा होनो बाख्रि लुनाय होनो आरो बेनिफ्राय बेयाव धुप लगायना होनोसै धुप लगायखांनायनि उनाव खांसियाव होनानै हाब्रु एसे होनानै खोथियाखौ लांसै ओमफ्राय दा धुपखौ लगायनांसिगोन बाजैया बेनि उनावसो माइनाव लांनाया जासिगोन आरो ओमफ्राय दा खोथियाखौ मुथासे खांसेयाव लाबाय बेनि उनाव दा जिखिनि दा खोथिया दंमोन बेखौ गसासे करे जिं जिङाव माने गायना होगोन आरो रावनै बेनि उनावसो एसे हाब्रु लानानै जों माइनावखौ लांसिगोन आरो नोंथांमोना हालौ थिखांनायनि उनाव बेफोरबायदि खालामोना खालामा मिथिला आङो खिन्थु जों आगोलनिफ्रायनो आबै आबौमोननि दिननिफ्रायनो खालामबोखाबाय थाखायोमोन आरो इदिनो माने हाल जांख्रा खालिनो न'आव इदिनो माइनाव लाबो आरो ना खोथिया एसे लाबोनानै बाख्रियाव दोनफैयो आरो जों आगोलनिफ्रायनो खालामबोखायो बेनिफ्राय दा खांसेयाव हाब्रु होबायसै मानो होनबा हाब्रुखौ माने खोथियाखौ जों जिखिनि मुथासे खोथिया लादोंमोन बेखौ बाख्रियाव लांनानै लिरलाना हैगोन आरो बेनिखायनो हाब्रु लायो ओमफ्राय न'आव जिखिनि मानसि दं एसे फोनलाना होगोन आरो हाब्रुखौ ओमफ्राय दा बाजैया लांसिगोन बेलेगफोरनि माइनाव लांनाया बोरै आं बारा एसेबां नुवाखै आरो ओमफ्राय जोंहा इदिसो लाङो आरो बेलेगफोरा बेलेग लांनो हागौ बेलेग नेमजों ओमफ्राय जोंहा इदि नेमजोंनो लांखायो आरो आगोलनिफ्रायनो नोंथांमोना नायदो नै जोंनि फाग्लाया बे गेवनायखौ लांनांगौ जेनेबा हाय गाइस दा दुगैना माइ गायना फैनानै दा दुगैखांबाय बेनिफ्राय दिनै जोंहा हाल जांख्रा नालाय एसे बाहेरायाव दावराव जादों ओमफ्राय बोरै मोनखो आंनि माइ गायनायखौ मानसिफ्रा बांसिनानो बुङो माइ गायनो रोङा होननानै खिन्थु गायो आं न'आव सानफ्रामबो माइ गायो बेनिफ्राय दिनै लास्ट दिननिफ्राय सान्थि जासिगोन आरो ओमफ्राय मोनसे बाथ्रा आंनि भिडिअआ बोरै जादों नोंथांमोना नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय